गामिया जोंना सिंसाब साबसोलै मोजांसो मोनदों आङो बिदियाव थानो मोजां मोनो हाजो सेर सेरनो इन्टारेस्ट मोनो थानो आं मोजांसो मोनदों इखो खाबाय हाब बेसेसो जागोन बेलाय 2 केजि बारगोन ना अ मोननायखौसो खादो आरो ने आंथ' दहाय खाना लांनाया माबायदि जाखोथाय मालिकनाव सोंफैदोब्रा एसे मालिकनाव सोंफैदो 1.5 बिगासो ने गैया सारअन्थाइ गोग्लैनानै बारा थिग जायासै बारा अबेबा फिसाबो माथो ना दासो थायहां माबादों गिदिर जाहांदों नोंसोर जमासो गायदोंबा 12 जन ने ओमफ्राय ओरैनो बेसेसो बुरजा फानखो दाथ' 25 बा 30 केजिसो फाननाय जाबाय नंगौ थाइसेयाव 2 केजिनि एसे बारो थाइसेयाव 2 केजिनि ना अबेबा देरनो दंबावोलै दङ हाब एसे फिसायानो गोमोबावसो मोन्दोंना मोनाखैलै नै मोजां ना जाया जागोन आं लेमना होनि दे नोंनो माथो बेगरा मोनसे हाखावबावनि र' मोजां दा No, tôi cứ đi màu gì? Mà cứ đi. Đặt lên tôi cứ đi xin. Đặt lên tôi cứ đi xin. Hết. Để đặt lên tôi cứ đi xin ra lên nữa. Cái nào tôi nói. Cứ đi đã. Cái thằng bay vào đỉnh ra lên xí. Mấy cô này. Sao bóng nó ra bóng lại. Hey, biar gua tambah di. Hả?
Mantap tuh, Nak. Jangan kau orang yang